गोजोन फुंबिलिनि नै फिसाजोजो आंजों आफा बोराइ बाथौनि सेराव थानानै आर'ज गाबदों। सासे आदैया नै जोंहानाव फैनानै साराय गामला गासिखौबो लांजोबनो नागिरदोंमोन, नाथाय आं बादा होयो। नै थाइफुनाय देरफुनाय मोदोमफुल बिफाङा दानफाय जासिगोन। नै सामफ्रामबो आं जौ लोंखुमाबाय थाग्रा न'खौ सिफायनो नागिरदों, माने बेखौ सिफायनानै एसे गिदिरसिन लुगोन, लोगोफोर बुरजा लाबोनानै लोंनो हानायनि। गोजां बोथोर फैगौ नङा होनबा रायजोफोर? बेखौ एसे गिदिर लुनानै बेयावनो ओंखाम ओंख्रि संनो हानाय, लोगोसे स्रें जिरायनानै ओंखाम ओंख्रि जानो हानाय सुबिदा खालामनो नागिरदों। आंबो ओरैनो थानो हाया होननाय बायदि नैबेयाव सोंथेना दोननाय फुराना नेटखौ बख'नानै गोदान नेट सोंफिननायाव एसे मदद होदों। फेब्रिक्विक डाटाजों सिथाबनाय नालाय नै थिङा गानोनो नागिराखैमोन। आदैया आंखौ हेल्प मी होननायखाय आङो हेल्प होनो फैदों। नै रागा जोंनानै बुफ्लेजोब्बाय आं, ओमफ्रायसो बख'नो हाबाय। दानिया फाला नै देरखानाय लावखानाय मोदोमफुल बिफांखौ दानफायनाय। गोसो गैयामोन दानफायनो, नाथाय माथो उफाय। दे जेबो नङा, मेरला खौथि खौथि मोदोमफुल बिफां दंखायो। नुबायना रायजोफोर, आपेल फिथाइयाबो जा बुरजा दंखायोमोन। बुरिया मोनबाथाय जानो होननानै साननानै दंलायोमोननो। दानिया थिंफोरखौ मोनफा मोनफा पाकिस्तानसिम ट्रान्सफार खालामहरबाय। गोसो होनानै सानैजों दान्दिसे मावबाय। नै नायदोबो रायजोफोर, एक सेकेन्डआवनो स्रां जाजोब्बाय। नै मैथा बिफांखौ नांला होननायखाय आदैया फांफा फांफा हाफायनानै जमा खालामगासिनो, न'आव लांनानै अमा गोरानजों एवना जाहैनोनो। दे नेक्स्ट आपडेटखौ फैबाय थानाय भिडिअ लाबोलायनोसै।